थारैनो बे समावहा हाग्रामा महिलारिनि मोनसे गुबै एजेन्डा आरो सेथि खामानिया जाहैबाय एबा बिथाङा स्ल'गान मोनसे होदों प्रमद बर' हाटआव बिटिसि बासाव बे स्ल'गानखौ लानानै गोबां माने बिथाङा राजखान्थि फोसावदों मेल फोसावगासिनो जोंबो बयबो बर' जातिया मोनसे समाव हाग्रामा महिलारि बिथांखौ बिटिसि एकर्ड खालामग्रा बर' जातिनि मावग्रा होननानै जोंबो स्वीकृति होदोंमोन बर' रायजो राजा बिथांखौ मोनसे समाव सानदोंमोन येस डेफिनेटलि बिथाङा मोनसे एकर्ड खालामना लाना फैनाय मोनसे किन्तु बर' जातियाव किसुमान एन्टि ससियेल खामानि मावग्रा मानसिफोरखौ मालाबाबो जायगा होनाय जायाखै आरो जुदि हारिखौ गोगोमै लाखिनोबा किसुमान एन्टि ससियेल खामानि मावग्राफोरखौ स्पेस होनायाबो मोजां नङा एसेबां गिदिर जुदि बिथाङा नेता मोनबा हाग्रामा महिलारि बिथाङा जुदि एसेबां गिदिर नेता मोनबा बिथाङा स्प्लेन्डार बाइकखौ लानानै सोरबा हौवा गैयै हिन्जावनि न'आव थांनानै हौवाया बाहेरायाव खामानि मावनो थायो बेखौ एडभान्टेज लानानै जाय मानसिया 17 बोसोर सिबजाबोबाय बे मानसिया हराव सिरि सिरि थांनानै सोरबा हिन्जावसाखौ लोगो हमनाया बे माखौ फोरमायदों सासे जातिखौ नेतृत्व होग्रा मानसिनि केरेक्टारा एसेबां केरेक्टार लेस जायोब्ला एसेबां गाहायाव जुदि थायोब्ला बे सासे दैदेनगिरिनिफ्राय बर' जातिया मा आसा खालामनो हागोन जाति दानायनि मा बाथ्रा साननो हागोन गावनि केरेक्टारखौनो कन्ट्रल खालामनो हायै मानसिया सामलायनो हायै मानसिया बिथांखौ दा हाग्रामा महिलारि बिथांखौ बयबो स्प्लेन्डार बाबु होननासो मिथियो बेयो बर' जातिनि थाखाय दुखुनांथावना बाथ्रा सोरबा एरायगेरा मानसिनि बाथ्रायाबा आलादा बाथ्रामोन दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ सिगाङाव दोननानै बिथांमोना गोबां खोथा बुंनो नागिरो आच्छा मोनथाम जे जाति जनगोष्ठीनि गेजेराव गिदिर गिदिर दावहा जालांबाय 2008आव जादों 12आव जादों 14आव जादों बे जाथायफोरखौ दिनैनि तारिखाव मानसिफोरा बावगाराखै बर'आ सोरनि समाव जादोंमोन 10 बोसोर जे दिनै गुबुनारिया जोंनि जायगायावनो क'क्राझार एसटि रिजार्भ सिटआव गुबुनारिया देरहालांनानै एमपि जाबाय पार्लियामेन्टआव थांनानै बर' हारिनि एगेन्स्टआव बाथ्रा बुंबाय बै समावथ' शिबा हाग्रामा महिला बिथाङा जुदि एसेबां जाति अनफावरिबा बै समाव जातिनि थाखाय मानो सासे बर' रिप्रेजेन्टेटिभ लकसभायाव हरनो हायासै बिथाङा बै समाव बुंना लायो जे जों किं मेकार आंनो सबको सायो होननानै किन्तु बै समाव 10 बोसोर जों बन्सित जाना थाबाय हारि हिसाबै दिनै नेसनेल लेभेलाव जोंहा जे बाथ्रा बुंग्रा मानसि गैया जाबाय जोंहा जथेस्थ ह्युमेन रिसोर्सआ धंख जाबाय बेनि रेसपन्सिबिलिटिखौ सोर लागोन बिक्रमा लागोन ना कास्टमा लागोन ना प्रहलादा लागोन ना रिन्जया लागोन सोर लागोन दिनै बिथांमोना हाग्रामा महिलारिनि जुदि फाबखौ लानो नागिरदोंबा जोंहा बुंनो गोनां गैया किन्तु खमसे खम बिथांमोना जुदि गोरों मानसिबा एसे जास्टिफाइ खालामनानै आसलते सोर मोजां मावमारदों जों खोनानो मोनो जे गुरुआ जेरैबायदि सेलायाबो बेबायदिनो जायो होननानै थारैनो जों मिथिना मोन्दों जे हाग्रामा महिलारिनि बिदि केरेक्टार थानायनि थाखायनो किजानबा कास्टम बसुमतारियाबो गेजेराव माने सिं सिं लिंक थानानै माबा नारि केलेंकारियाव गोग्लैनानै बेबो एबसेन्टनिफ्राय एक्सपेल जादों रिन्जय बिथाङाबो जादों प्रहलाद ब्रह्म बिथाङाबो जुवानि फैसा खांनानै जादों होनबा बिथांमोननि टीमाव सासे फ्रेश मानसि सोर दङ जाय मानसियानोखि जातिखौ नेतृत्व होनो हागोन बारा बर'फोरनि राजखान्थि गोहोखौ बर'फोरनि आखायावनो लाखिनो हागोन बेबायदि नेता दिनैनि तारिखाव सोर दङ बिथांमोननि जा पलिटिकेल मास्टार माइन्ड मानाव गिदिर चन्द्रन ब्रह्मआ बिथांमोनजों गैला मानाव गिदिर हितेश बसुमतारी बिथांमोनजों गैला दिनै मानाव गिदिर खाम्फा बरगयारि बिथांमोनजों गैला मानो गैला बिथांमोननि बे गाज्रि केरेक्टारनि थाखाय बिथांमोननि डिक्टेटरशिपनि थाखाय दिनैनि तारिखाव मोजां नेताफोरा दिनै बिपिनिफ्राय इउपिपिएलआव फैदों बिथांमोना आरो बिथांमोना मानो फैदों हारिखौ मानाव गिदिर चन्द्रन ब्रह्म बिथाङा बुंबाय थादों जे पलिटिकेल स्टेबिलिटिनि थाखाय जोङो मानाव गिदिर प्रमद बर'जों लोगोसे खौसे जानानै बर'नि राजखान्थि गोहोखौ लानानै थांनांगौ जों हारिखौ जुदि जौगाहोनोबा जों खौसेनो गोहोखौ लानानै खामानि मावनांगौ